Hey guys, welcome back to my YouTube channel. तो बहुत गोबाव जाबायमोन नोंथांमोनजों रायलायनाय जायाखै दे तो बिनि थाखाय सरि माने बहुत बिजिमोन आं दाबो बहुत बिजि लोगोफोर तो बिजिनि गेजेरावबो नोंथांमोननो जास्ट मोननैसो जास्ट एरैनो नर्मेल भिडिअ लानानै फैनो सानदों आरोना तो दायो जोङो थांगासिनो दुगैनो आरोना गरमनि थाखाय ओरैबायदि गरम लोगोफोर दिनै बोथोरा लोगोफोर मोनसे दुखुनांथाव बाथ्रा तो लोगोफोर नैबेनो जाबाय जोंहानि न'आ ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जि तो जोंहानि न'नि सिदा फारसे नायबा लोगोफोर नै सेस आरोना पुरा गामिनि न' खुसायानो सोलायजोब्बाय आरोना माने दाखालिनि दै बानाया ओरैबायदि लोगोफोर खुरखावबाय ओमफ्राय निजानाय लोगोफोर नै आलियानो गैला आरोना निजानि कार ट्राक निजा बहुत दंमोन खिन्थु बेफोर गासिबो जोंनि न'आवसो दायो दोनफैनो गोनां जाबाय आरोना उपाय गैया जोंहानि दादि आदा गासिबो माने न'खरनि गोजा गासिबो तो लोगोफोर नायनाय आसा खालामो सरकारा नायफिनगोन ओमफ्राय आरो मा बुंनो होमबा सरकारि खामानियाथ' दानो जाखाया दा दैलां जागासिनो मेसेङाव लासै जों नेथारनांगोन उपाय गैया आरो लोगोफोर तो बेनो जाबाय जों गामिनि दुखुनांथाव जाथाया माने पुरा गामिनि न' खुसायानो सोलायबाय आरोना तो जोंथाय माथो खालामो न' लोगोफोर जोंबो उपाय गैया ओमफ्राय बायदाबाय लोगोफोर दायो जों नै दुगैनो थांगासिनो आरोना नैयाव दोङो जोंनिया आदा खांख्राइ अरजाग्राया तो बेयावनो दायो जों दुगैनो थांगासिनो आरोना अके लोगोफोर बायदाबाय गोबां दुखु दंबाबो दायो जोङो इन्जय खालामनो थांगासिनो गरमनि थाखाय उपाय गैया आरोना अके बेयाव दोङो जोंहा आदा जाय खांख्राइ अरजादोंमोन मेन पइन्ट ओरै जोंनि आसला दिनैबो अरजायाबानो जाबायलै हाला आयै बेचारा हागोन 1 2 3 ओमफ्राय मा जाबाय दाखाय खांख्राइ अरनायाथ' एसे हामबायलै ओमफ्राय Polisnya kirim lah bener tuh Colgate dan Colgate तो जाय मोनथियाखै माने बिथाङा मेन पइन्टआव माने खांख्राइ अरजादोंमोन आरोना खांख्राइ बर' तो बिनि थाखायनो माय फेमास मोनथिया खांख्राइ अरजादों आंनि नोंसोर मानो साबसक्राइब खालामालै हाजार सुनिल बर' 1K जासिगोन जाय दासो नायगासिनो सार्च खालाम सुनिल बर' तो बिथांखौ नुखागोन लावागानो तो थानानै साबसक्राइबार फुंना खालामबा जाबाय दे जादा हा मायाव जानाय दे बारा माव फार्स्ट खालामनाय खिन्थु बारलाय ओमफ्राय लोगोफोर दायो थांगासिनो आबौजों माइ गायनायाव एसे हेल्प होनो आरोना तो ओमफ्राय नै लोगोफोर नाय नै मोनसे लामामोन आरोना निजा कार खारोबो लोगोफोर नै ओरैबायदि ने मा अबस्था लोगोफोरा जों गामियाव नाय माने बिदि जालांबाय आरोना जों गामिनि टटलाफोरा गामिनि थांबाय अके अके लोगोफोर भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननो मोनसे गेमनि सोमोन्दै बुंनायदो आरोना मोनसे आर्निं गेम जाय गेमखौ गेलेबाय नोंथाङा फैसा खामायनो हायो आरोना तो लोगोफोर बे गेमनि मुङानो जाबाय लोगोफोर रुमि नबेल आरोना तो जाय जानायनि इन्टारेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दसेल' सम हा अके लोगोफोरनि बेनो जाबाय रुमि नबेलनि डासबर्ड आरोना गिबियाव नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ माने रेजिस्टार खालामनांगौ बेनिफ्राय नोंथाङा बेयाव पेनि अपसन दङ आरोना बेयाव नोंथाङा बेसेबां हायो नोंथांनि केपासिटि बायदि नोंथाङा माने रिचार्ज खालामना लानांगोन आरोना हा बेनिफ्राय नोंथाङा बेयाव बहुत गेम दङ बेयाव आं लोगोफोर गेलेदों दायो माने ड्रेगन फार्स्ट टारगेट आरोना तो लोगोफोर दायो जोंनि गेमा स्टार्ट जाबाय तो लोगोफोर दायो आंनि गिबियावनो होबाय ड्रेगनाव 10 थाखा आरोना तो नायनोसै लोगोफोर देरहाया तो माने मोननै बक्सनि भितराव मोनसेया माने देरहाखायो आरोना तो लोगोफोर नै आं इस्राम हारिबायसो दे तो लोगोफोर माने मोननै बक्सनि गेजेराव ड्रेगन एबा टाइगार मोननैनि गेजेराव मोनसेया देरहाखायो आरोना तो बे मोनसे लोगोफोर लटारि टाइपसो आरोना तो लोगोफोर दायो आङो 30 थाखा होलायबाय नै माबायाव ड्रेगन हा तो नायनोसै ओइ लोगोफोर नै आं जिति लायबाय 30 थाखा अके माने हा तो लोगोफोर नै नेक्स्ट आरो आङो होलायनोसै नै टाइगाराव 10 थाखा नायनोसै बेसो देयो नै लोगोफोर आं हारिलायबाय तो आरो बिनि उनाव आङो लोगोफोर सेकेन्डआव नोंथाङा फैसा खामायनो हायो आरो फैसा हारियोबा आरोना तो लोगोफोर आं 30 थाखा होलायबाय नै टाइगाराव नायनोसै नै हारिलायबालै गाइस तो लोगोफोर नै आं माने लोगोफोर बे जास्ट लटारि आरोना नोंथांनि लाकनि सायाव सोनारगोन आरोना तो लोगोफोर आं 40 थाखा होलायबाय टाइगाराव तो नायनोसै बेयाव देरहाया अके कामन अके तो गाइस नै आङो देरहाबाय बेयाव अके तो आं नै लोगोफोर बेयाव आरो आङो नै 50 रुपिस होलायबाय आरोना टाइगार हा तो नायनोसै देरहाया लोगोफोर तो लाक्स तो लोगोफोर बिदिनो आरोना गोबां नोंथाङा सेकेन्डनि गेजेरावनो गोबां थाखा खामायनो हागोन अके लोगोफोर दायो नै 1100 थाइसे बख'बाय आरोना हा ओमफ्राय उइद्र खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव मोनसे एसएमएस फैगोन नोंथाङा बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबानो जाबाय अके लोगोफोर नै आंनियाव माने निफोर जाबाय रेकर्डस आरोना सिगाङाव बख'नाय फैसाफोरनि आरोना तो नोंथांमोना बिदिनो गेलेना गोबां थाखा फैसा खामायनो हागोन अके लोगोफोरथ' जाय इन्टारेस्टेड फैसा खामायनो लुगैदोंबा लोगोफोर गेलेबानो जाबाय आरोना तो लोगोफोर नै दिनै आंनि हेयार स्टाइलखौ कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय अके तो लोगोफोर मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय आरोना हा
माने लोगोफोर दाखालिबो माने साननै सिगाङाव जोंनि जायगायाव ओरैबायदि डेन्जार लोगोफोर अखा हालांबाय आरोना सारअन्थाइ अखा आरोना थ' जायनि जाहोनाव जों गामियाव माने दासान्दि माने दै बानाया दाबो जोबाखै आरो लोगोफोरना माने हा खुरखानाया दाबो बांगासिनो आरोना थ' लोगोफोर ओरैबायदि डेन्जार सारअन्थाइ गावबाय जायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ थांबाय आरोना हा जों सिनायखानाय माने जों गामि खाथिनि आरोना 1 किल'मिटार जायो थ' जोबोद दुखु नांदों बे जाथायनि थाखाय थ' तो माने बे भिडिअ बनायनायनि मेन माक्सारानो जाबाय लोगोफोर मेन थांखियानो जाबाय लोगोफोर जों बोरै दै एसेबाबो जोङो सारअन्थाइ गावनायनिफ्राय लोगोफोर जोङो बोरै जोङो बारग'नो हागौ थ' माने जों बोरै बारग'नो हानो बिनि मोननैसो लोगोफोर राहा माने आं मिथिनायखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो आङो माने लुगैदों आरोना जाहाथे मेन गोसो लाखिथावना माने माबायानो जाहैबाय नोंथाङा माने सारअन्थाइ गावफुबाय थानाय समाव दुब्लि बारियाव दङबा नोंथांनियाव 100% माने सारअन्थाइ गोलैनो माने चान्स आरोना मानोना नोंथाङासो माने बे दुब्लि बारिनि गेजेराव नोंथाङासो बयनिख्रुइ गोजौ आरोना मानोना मोनसे स्पेसिफिक एरियानि बयनिख्रुइ गोजौ जायगायावसो माने सारअन्थाइया गावो आरोना जेरैबायदि दुब्लियावथ' लोगोफोर जेबो थाया नङा होमबा माने दुब्लियावथ' बहुत लांदां फोथार जायो बेयाव माने फिसा फेनला हाग्रा बंग्राफोर थायो आरोना खिन्थु मानसिया बिदि गसंबा मानसियानो बयनिख्रुइ गोजौ पइन्ट जाना फैयो आरोना मोनसे दुब्लि बारिनि गेजेराव आरोना थ' खाथियाव माने बिफां गोजौ दङबालाय बिफाङाव नांगोन खिन्थु माने बिफां लाइफां गैयाबा खिन्थु मानसिनियाव नांगोन 100% बिदि माने चान्स थायो आरोना लोगोफोर माने बे जायगायाव गावदोबासो दै माने बे एरियानि जायगायाव माने गावदोबासो बे मानसिनियाव माने नांनो बहुत चान्स थायो आरोना थ' बिदिखे मेन लोगोफोर बिनिफ्राय बासिनायनि माबायानो मेन राहायानो जाबाय लोगोफोर बे सारअन्थाइ मोख्लाबदोबा खाथियाव जेबो बिफां लाइफां गैयाबा नोंथाङा हायाव दाब्ला जा दै दङबाबो जेबो नङा लोगोफोर थ' बिदि दाब्ला जायोबा डाइरेक्ट नोंथांनियाव पइन्टआव माने नोंथांनियाव डाइरेक्ट गावनायनि चान्सआ खमायगोन आरोना थ' माने खाथियाव गावनो हानाय मोसौ दोङो मा दोङो हाग्रा बंग्रा दोङो बेफोराव माने गावनो हानाय खिन्थु नोंथांनिसो डाइरेक्ट सारअन्थाइ गोग्लैगोन बियो माने एसे माने बिनिफ्राय एसे माने बासिनो हागोन आरोना आं माने जि साइन्टिफिकेलि आं मोन्थिदों थ' आरो बेखौ माने बुंबाय आरो नोंथांमोननो दिनै फैनानैसै आरोना थ' दायो जों थांगासिनो भैरबकुन्द' आरोना दुगैनो थाखाय हा थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे भैरबकुन्द' थ'